नोंहालाय मा जालायखोहाय सिखिरि? ओइ हापां, आंना बयफ्रेन्डआ आंखौ थगायलायबाय। आयौ, बेलाय मा गोदान बाथ्रासै। मोजांसो जाथारदों। बे बैथाला गुन्दाखौ लाखानाङा होननानै बुंखादोंमोन आं नोंनि सिगाङाव। नोंसो मानियाखै आंनि बुंनायखौ। बे बैथाला बयफ्रेन्डखौ दाला होनबाबो नोंसो मानिया। नोंहासो मेसेज मोनसे फैबानो जि खारलाङो, मेसेज मोनसे हरबानो जि गलिफिनो। गुन्दा बैथाला खिथु गोलाव हौवाखौनो गोसोथोबाय थायो लाजियाबो नोंसो। बेबाराव गारथारगोन आङो, बेबाराव नांला आंनो। नै नोंनि गारनाया। बालावबो फोथाय आं नोंनि गारनायखौ। हौवाया दानो मिसकल मोनसे हरलाय, दें जोंखौ गारनानै गोजानाव थांनानै फन रायलायलायगोन। आं बुंखादोंमोन ना बेफोरबायदि हौवाखौ दा गोसोथो होननानै। नोंसो मानियाखै दा। नोंसो मानिया। हे दासो मोनदों। जोंनि खोथा मानियालासिनो बे गुन्दा हौवानि खिथु खारफाग्राया दालाय जेब्ला बे ब्रेकआप खालामो, बेलेग हिनजावजों रायलायो होमबासो जोंखौ नांगौ जायो। नै बालावबो सिखोमानावबो नोंखौ एबार हेफाजाब होला। गारबा गारजाथों, माबा मा जानो मोनथिथाया।